औ बे समाव आं दङ गलाघाट जिल्लानि टेलिसालनि नैबे जारिमिनारि थावनि बे हिरिम्बा फोथाराव बे फोथारावनो नोंथांमोना बे मोसानाय नुथायखौ नुगासिनो दं। जों मिथिगौदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया नैबे जारिमिनारि फोथार नैबे हिरिम्बा फोथारावनो जानो थांगासिनो दङ। बे समाव आङो नोंथांमोननो राइजिं बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननो आं दिन्थिनो लादों। बेवहाय मोसाखावरि मोनसे हानजाया बेवहाय माखासे गावसोरनि मोसानाय प्रेक्टिस एबा बिथांमोना साखाफारा जागासिनो दङ। फैगौ 2, 3, 4 फेब्रुआरियाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया जानो थांगासिनो दं। बिनिनो बिथांमोना गोबां साखाफारियाव दङ। बेल' नङा, बेवहाय गाहाय पेन्डेल आरो बिनि माखासे गोबां एक्जिबिसनानो जा बा थानाय जाहोनाय माखासे माबाया प्रिपेरेसना जागासिनो दं। बिनि साखाफाराया जागासिनो दं। बिनि सोलायै बेवहाय जोङो नुनो मोन्दों, बेवहाय मोनसे गोबां गोजौ गिदिर मोनसे पेन्डेलखौ जों नुनो मोन्दों। बियो फ्राय जाजोब्बायानो, फ्राय 60% जाबाय। आरो माखासे जोङो बे समाव मिथिनो मोन्दों, माने जोङो नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया बेवहाय नायगिदिंफैदों आरो बिथांमोना खौरां लाफैदों दि बेवहाय गलाघाट जिल्लानि नैबे रिसेपसन कमिटि बानजाय आफादा बेसेबांसो साखाफारा बिथांमोना खालामगासिनो दं आरो बेसेबां आलासिफोरखौ बिथांमोननि थाहोनाय जाहोनायखौ सुबिदा खालामनो हायो आरो माखासे गोबां बेवहाय डेलिगेटनि आलासिफोर फैगोन बिथांमोननि थाखाय माबायदि बेबस्था, माबायदि थानो थाखाय बिथांमोना बेबस्था खालामदों बेखौ दिनै बिथांमोना नायगिदिंदों आरो खामानिया बेसेबांसो जौखोन्दो जौगाखो बेखौबो बिथांमोना नायगिदिंफैदों। बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि दङ, बिथां खनिन्द्र बसुमतारी, बिथांनिफ्राय आङो नैबे गलाघाट जिल्लायाव जानो गोनां नैबे 52थि थान्दै जख'न्थाया बेसेबां साखाफारा जानानै दं बिथाङा बे समाव फोरमायगोन। जारिमिनारि थावनि नैबे गलाघाट जिल्लायाव नैथि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्माया जानो थांगासिनो दं। दा नैबे समाव बिनि प्रिपेरेसना माबायदि सोलिगासिनो दं, नोंथांमोना दिनै नायदिंना मा मोनदांदों बेखौ? गलाघाट जिल्लानि बे टेलिसालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थायखौ खुंफुंनो थांखि लानाय बायदि खुंफुं आफाद बेवहाय जेरै दानानै लानाय जादोंमोन, जे खुंफुं आफादनि मासिगिरि महरै बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनिनो डेपुटि चिफ रमिय कुमार नार्जारि आरो बिथांमोननि गाहाय लेंथुमगिरि ललित ब्रह्म बिथांमोननि दैदेननायजों जे जोंनि थान्दै जख'न्थायनि जे जाफुंनो थांबाय थानाय जे सावगारि बेखौ जोङो दिनै नायगिदिंफैनानै जोङो दिनै नुनो मोन्दों। दिनै बे बुब्लियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो लोगो आफादगिरि फारि खोरोमदाव औवारि, बुंथिगिरि अबित नार्जारि आरो जोंनि माखासे टिम बेवहाय जोङो नायगिदिंनो फैदों आरो बे जोंनि थान्दै जख'न्थायनि लाहार फाहार आरो बेनि जाफुंनायनि थाखाय माखासे खौरां लाफैनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि सानजा क'क्राझार बियाबनि MLA मानव गेदेर लरेन्स इस्लारि बिथाङाबो दिनै नायगिदिंनो दिनै बेवहाय सफैदों। लोगोसेयै MCLA मानगोनां बारग' NDP दैदेनगिरि सन्जय स्वर्गियारि मानगोनां बिथाङाबो दिनै नायगिदिंनो थाखाय बे टेलिसाल बे जे जायगायाव कनफारेन्सआ जागोन, कनभेनसना जागोन बेवहाय दिनै दावबायफैदों। दा जोङो दिनै डेलिगेट थाग्रा थावनि लानानै दिनै जोंनि मेन पेन्डेल मेन डायास जागोन बा जे जायगायाव जोङो फ्लेग हस्टिं खालामगोन, जे जायगायाव जों मार्टायार खालामगोन, जेराव जोंनि एक्जिबिसन जागोन बा जेराव जोंनि कालचारेल कम्पिटिसन जागोन बा जेराव जोंनि स्पर्ट्स एक्टिभिटि जागोन, बे फारफ्रोमबो बिथिंखौ जोङो दिनै जोङो गासिबखौबो जोङो नायगिदिंजोबदों। नायगिदिंजोबनानै जोङो राफोदै दिनै बानजाय आफादा आरो बानजाय आफादनि साब कमिटिनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना रायजो राजानि मददजों जथेस्थ' खस्थ' खालामबाय थादों आरो दासिमाव 70-80% बेबायदि जे खामानिनि प्रग्रेस जानाय जोङो बेखौ नुनो मोन्दों। नैबे जोंनि आखायाव दाबो जिहेतु कनफारेन्सआ जोंना 2, 3 आरो 4 फेब्रुआरियाव जागोन, 10 दिन समय दङ। बे 10 दिन समायाव जथेस्थ' बिथांमोना खामानि मावबावनो हागोन। बिनि गेजेरजों गासै आबुं महर आरो आबुं मोनसे लाहार फाहार बेखौ जोङो नुनो मोनगोन। जोङो बेखौ जोङो मिजिं खालामदों। लोगोसे जोङो जे मार्च फार्स्ट जे हानजानि जे मोनसे लाहार फाहार बा प्रिपेरेसन खालामनाय बेखौबो जोङो दिनै नायनाय जादों। बे जथुम्माया रायजो राजानि मोनसे अनसायनायनि गेजेरजों, सारा आसामनि बा गासै बर' माहारिनि अनसायनायनि गेजेरजों बे जथुम्माया
मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बे जथुम्मानि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय एबसुनि मोन्थोर जे रैखाथि थामोन्था आरो खौसेथि दावगाथाय बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो गोख्रोङै बे जथुम्मानि गेजेरजों बर' हारिनि खामानि मावलांनो थाखाय जोङो थांखि लानो हागोन जोङो बेखौ मिजिंथिदों दा बेखायनो बयनिबो अनसायनाय आरो बयनिबो मदद आरो बयनिबो हेफाजाबनि गेजेरजों बे जथुम्माखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो दिनै हागोन जोंहा बेखौ मिजिंथिदों दा दिनैनि जे जोंनि दावबायफैनायनि जिखिनि मोनसे फोरमायनाय लोगोसे रायजो राजाफोरखौ जे बे जथुम्माखौ मदद खालामनो खावलायनाय जि बाथ्रा नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं बेखिनि बाथ्राखौ खावलायहरो गोजोन्थों।